welcome to my YouTube channel Bodostyle. आसा खालामो दिनै नोंथांमोना इसोरनि मोजाङै दङ। So दिनै जोंफोरो हिमालय हाजो गाखोनो फैदों। बेनो आरो हाजो गाखोनो फैदों। बेनो जेबो गैला। चलो तुम लोग आगे चलो, मैं पीछे पीछे चलता हूँ। अभी आगे रास्ता नहीं है, हम लोग रास्ता बना कर चल रहे हैं पत्थर के ऊपर से। बहुत ही खतरनाक जगह है, तो यहाँ पे आप लोग अगर आना चाहते हैं तो सेफ्टी के साथ आना पड़ेगा। बिना सेफ्टी के साथ आएंगे तो आपकी जान भी जा सकती है। ओए धीरे धीरे चलो। apa ini? Kang, sahabat orang kelas udah sih, Gon. Udah sama dia nggak? Ada gak film dan Aisyah film. Udah kita mau apa? नै बै गोजौनिफ्राय ओंखारबोबाय जोंफोरो ओरैहाय ओंखारबोबाय। ओमफ्राय फैयै नै दावलाय बाबा केमेरा फट' लागासिनो दं। ओमफ्राय बैथिंजाय सासे ओंखारनो सेस्था खालामगासिनो हनै। ओमफ्राय बैनो सासे ओंखारबाय। ओमफ्राय जों ओरै ओंखारलांसिगोन दा गाहायखै ओरै ओंखारलांसिगोन दा ओरै थांनानै। ओमफ्राय ओइ बेयाव गाहायालागै थांगोन। ओमफ्राय बेयाव ओंखाम जाहैसिगोन जोंफोरो। नायलांबाय थादो। बुहुद मेंबाय एबार ओंखारबाय दं हाजोनिफ्राय। गाखोनो हाला, स' ओंखारबाय दं। नै दासो खेबसे गोलैखांबाय आं हाजोनिफ्राय फिथायनानै इसे जुद्रुखांबाय। स' बुहुद खस्थ'। बोसोरबा सिगांसो बिदि खस्थ' मावदोंमोन, ओमफ्राय दासान्दि मावजायाखैमोन। बुहुद खस्थ' मोन्दों ओंखारनायाव। गाहायखै नाहर गाहायखै। दा नै दसे जथुमनानै ओंखाम जाखांबाय। ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै। हाजो गाखोनांगौखिनिखौ गाखोबाय। ओमफ्राय दा फैफिननानै नैयाव दै दंमोन नालाय बेयावनो ओंखाम जाबाय। ओमफ्राय दसे रेस्ट लाथ'नोसै। र' गसंना रायलायनि। दा जिहेतु ओंखाम जाखांबाय नालाय दसे रेस्ट लाथ'नोसै। ओमफ्राय बेयाव थांनि जमायाव लोगोफोरजों। आं माने एसे साइडआव जादोंमोन, माने आंना दिनै
बेदरमोन नालाय अमा बेदर एवना लाबोदोंमोन ओमफ्राय एसे लोगोफोरनो होनो बानानै साइडआव जादोंमोन ओमफ्राय दा थांसै नै लोगोफोरा नैयाव दं नै गासिबो मेंनानै उन्दुना दं नै जाहा नैनो नै सासेया आंनि अमाखौ दरसे खावनानै जानानै उन्दुना दं ओमफ्राय दै सोना लानि बथल दै सोना लाखानि नै दै बथलसो लाबोदोंमोन इयाव दैखौ सोना लाखानि जिहेतु दायो नांखागोन नालाय ओमफ्राय दासिमबो हाजो गोजौआवनो दं एसे बहुत नै जोंफोर दा ओंखारलांसै गाहायखै गोजौहायनो दं ओमफ्राय एसे थाबायलांबावनांगोन दैमानि दै थान्दा पानि रे मोदैफोर ओंखारबा गैला खारनोबोथ' हाखाया दे जि खालामो खालामना उन्दुना थांनांसिगोन दे पानि फुल गैया दैखौ सोना लाबाय दा थांफिनसै दसे रेस्ट लानोसै लोगोफोरजों एसे मोजां गाज्रि रायलायनोसै एसे फाल्थु फाल्था खालामसै ओमफ्राय दसे मेगन मिसिना दसे उन्दुना थानोसै ओमफ्राय न'सिम आगान सुरलांसै Nó cũng vậy đi. Xin hả? Đi đi, chúng ta nên phải tiêu. Cái đi xe đi, thân này quay. Rồi ông ta. Thằng nó bị giáp rào vào ông ta. Đi lấy phải. Anh sẽ cụ đúng đấy. Chúng đang là vô. अरे बापरे लोगोफोरा मोनहैजोब्बाय आंखौ हारसिं गालांबाय एसे आंबो स्पिडआव थाबायनांसिगोन नङाबा आंबो लामाफोरखौ मोजाङै मिथिया नालाय गालांजागोन नोंथांमोना जुदि हाग्रायाव थाबायोबाथाय जेबो रायलायनाङा गोसा होख्रावलाबायनाङा ओरैनो मोनसेल' स्टाइलनि होख्रावलांबाय थाबानो जाबाय जिहेतु लोगोफोरा एसे गोजान थाबायगोन नालाय सोर बेसेबां मोनहैखो सोर बेसेबां उनाव दं बेफोरखौ थर मोनो एसे होख्राव थांनांगौ नेट सेटबोथ' नाङा नालाय फन सन हरनो हाया कल खालामनो हाया नेट नाङा हाजो गेजेराव बेफोरबायदिनो सोर बेसेबां मोनहैखो सोर बबेखिनियाव दं सोर बेसेबां गोजानाव दं बेफोरखौ एसे होख्राव थर मोनो आंनि लोगोफोरा बहुत आगोलाव Hello everyone, welcome to my YouTube channel Bodostyle. हाजो गाखोनो फैदों हाजो हिमालय हाजो ट्रेकिं खालामनो फैदों